फैनो हागोन। जोंहा नै बेनि उनावनो खेलाया जोबनायनि लामायाव फैहांदों। एखे सेम सेम बयबो। गावबा थाबाय गोसो होना थाबाय। आखाया। दे रेडि जादो। जाबाय दे इजा इजा थांगोन दे। रेडि होनदो बक्स। आखाइ फोनांना। जोबोर मोजां। एसे खार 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 एसे लासै ओइ आं खार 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 ओइ।